Good morning लोगोफोर नै जा दाखालि आङो गय बारियाव हाग्रा थैनायनि मुलि साराखैमोन होनबा बेहाय मैगं लाफा लाइ मटर मैगं खुबैनो होननानै सनस्रांजोब्बाय आरोना नै बैथिं आफा सनगासिनो हाग्राया थैजोब्बाय दायो आङो नै लाफा बेगरखौ फुख'बाय आरोना लाफा बेगर फुख'खांबाय दुन्दिया बेगर मटर नैबे गाजर मोना बे फुल गाजर थाइबेंबो गायगोन नै थाइबें ओमफ्राय नैबेहा बिन ना मा होनो ओमफ्राय नैबेहा माबा लाइ गुफुर जाद गिदिर गिदिरा बेखौ दा बेयाव खुबैगोन आरोना नै ओरै दं बिफुल बैहाय एसे आबर गायनानै दोनबाय मैयाहाय न'निफ्राय फुनानै लाबोनाय गयानो बे खन्दना थैजोबदों दिंखिया रोदानि हासारजों मैगं जागोन खोमा होननानै खुबैनो नागिरबाय आरोना बेहाय जोङो आबैया हाग्राया सनगासिनो दङ नै जा बिफुला बाहाय आलु गायनो एवदेरबाय आलु गायगोन नै बेहाय गयानो बे खन्द गैखाया थैजोबखादों नै जि गुवारखाबाय गय गैयियानो बाहाय मैगं खुबैजोबनोसै जायगायालाय गुवारमोन बेहाय सिखायानो बौथुवा जाबाय आरो गनानै बोरैबा आथिङाव ब्लां थांगोन दहाय गखांबाय आंजोंबा जाबाय बिन गायखांबाय लाइ खुबैखांबाय ओमफ्राय दा नै गाजर खुबैनोसै बिन गायनायखौ भिडिअ खालामनो मोनासै आरोना लाइखौबो आं खुबैबाय ओमफ्राय आबैया हासिनि हबाय नै दा नैबे गाजरखौ बाव खुबैनोसै आरोना नैबे खथा खथा बानायखादों गाजरनि थाखायबो नै खथा बोखादों नै बेहाय गाजर खुबैनोसै माबायदि जायो लाफानि थाखाय बैथिं खावसे दोनबाय ओरैहाय ब्रकलि खुबैनो दोनबाय एसे दायो नैबे गाजरखौ बाव खुबैनोसै आरोना जमा सिखारबायलै रोजाद्रायगोन ना आबा बेबो गाजरा रोजाया खाथि अरजाया बेहा बिसिमोन दा ओरैहाय बिसिम जाबाय सबाइ माबायाबो एसे बुरजाना गैला दा लाफा दंबावो लाफाल'सो नै एबार थाव गुबै फुनसै बेखौ दायो थाव गुबै फुनसै आरोना लोगोफोर बेहाय थाव गुबै फुनबासो लाफा मैगङा लिमिनो होनना बुङो मानसिफ्रा आंनो खुबैजोबगोन लाफाखौबो लाइखौबो आंनो खुबैबाय गाजरखौबो आंनो खुबैबाय बिनखौबो आंनो गायबाय ओमफ्राय दा लाफाखौबो आंनो खुबैनोसै आरोना नै थाव गुबै लागायनोसै दायो नै थाव गुबै होनोसै थाव गुबै एसे बुरजा होबा लिमिनो होनदों नामा आखायाव नांजोबलायबाय नै लोगोफोर नै बाहाय आं लाफा खुबैनाया लाइ खुबैनाया रज'बाय आरोना नै खुबैनायखौ आं होआसै नै लाफा लाइ रज'जोब्बाय नै लोगोफोर गासिबो लाफा लाइ ओमफ्रायो आरो माबा बेखौबो गायदोंमोन ना नै बिनाबो रज'जोब्बाय नै
बिन्स ना बिन होनो सबाय बिमा बायदिया नाय रज'जोब्बाय बेबो। दायो बै खनायाव आफाया आलु गायनो माबागासिनो आरोना जोंहा हालबो गैया नालाय खदालजोंनो सिखाजोंनो आखाइजोंनो बिदि बारिखौ साफा खालामनानै मैगं खुबैबाय आरोना लोगोफोर। हाल गैया नालाय उफाय गैया खदालजों सिखाजों आखाइजोंनो जावनानै बेखौ सेस साफा खालामजोब्बाय नै। आरो लोगोसे नोरै दङ मटर गायनानै जिगाब होदों आरोना लोगोफोर। बेबो रज'बाय सिङाव एसे एसे सोरखि बुथुवाखै आरोना जिगाब सायाव बोदों। दायो आं आफानो ओंखाम लाबोदों लोगोसे खमलाबो लाबोफादों नै जानो सान्दुं गोसायाव दा। आफाया ओइयाव मावगासिनो नै खदालजों हा जावग्लिगासिनो दङ। लोगोसे जोगोनारबो गायदोंमोन जोगोनाराबो रज'बाय नै। बेलाय आलुखौ बाव गायगोन आरोना आलुआबो सफैखानानै दंसै नै। बेवहायनो गायनोसै गदाय जाबाय आरोना लोगोफोर जोंना।